সম্বোধন জনাব আমাৰ নিজৰা সোণোৱালে। এতিয়া আমাৰ অৱসৰপ্ৰাপ্ত नालादो दायो बे जाहैबाय नै धेमाजि जुनाय भूमि संरक्षण जाना आसामिसथ' बिराद पारफेक्टखा नालाय दिनैहाय माने बे जाहैबाय जा बियावसोनि रिटियाराव बिथांनो नैबेखौहाय होनाय जाहैबाय एखे लोगोयैनो बिसोर साथामा रिटियार जाखादों आरोना बिथांमोनहाबो दिनै मान बावखादों एखे लोगोयैनो साथामखा सासे जाहैबाय नैबे सासे ओमफ्राय बे सासे ओमफ्राय नैबे दा नैबे सासेया बेबो माखासे बाथ्रा बुंनो नागिरबाय दायो আমাৰ ব্যবসা থাকিলে ভাল আছিলে সম্বোধনো নাই এতিয়া আৰু আমাৰ আৰ্থিক বিষয়ো নাই এতিয়া মইতো কি ক'ব মই মানে মাত্ৰ প্ৰথমতে তাৰপিছত থাকি 90ত মানে প্ৰমোশ্যন ক্ষেত্ৰ কমিটি পালোঁ নাই এতিয়া লখিমপুৰ আৰু লখিমপুৰ 90 মানে জুলাই মাহত 15 তাৰিখে মই हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आङो दायो दंफैयो बिराद गोजानाव गावनि जायगानिफ्राय बे जाहैबाय एकदम आङो सिलाफोथार नै एकदम रेन्ज अफिसाव दङ बे जाहैबाय धेमाजि डिभिजनेल रेन्ज अफिसाव दिनैहाय आङो मानो फैदों आरो बेयावहाय आङो मा लांफैदों नङा होमबा आरो रेन्जार अफिसाव आं मानो फैदों आरो खारना मा ओरैजाय जोंहा नैबेबो दङ बे जाहैबाय फिसाला लादो बेयाव दोन मनायनो बे जाहैबाय नै सार्टिफिकेटआ जाहैबाय जोंहा बे सोरनि नङा होमबा आरो बेयावहाय जोङो मानो लांफैदोंमोन आरो बेखौहाय नै आरो दा दंफांखौ लांनो नागिरदों आरो सोरनो हैगोन बेखौबो आं दा एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबायहाय आरो बेयावहाय जोङो साबेसे फैदों आरो मानो लांफैदों आरो मानो फैदों नङा होमबा बेखौबो एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोना जाहाथे नैबे भिडिअखौहाय जोबजासे नायनानै थाङो बा नोंथांमोना जोबजासे नायलाङो आरोखि माने दंफां सिं आरो ओरैजाय बै जाहैबाय सिलाफोथार जेनेरेल कलेज बै गोजौ नुहुरनाया ओमफ्राय ओरै जाबाय रेन्जार अफिसा হ'ব নিজৰ মনৰ ভাৱবিলাক মানে কৈছে আৰু কৈছে তাৰমানে মনত ফুলফুলীয়া থাকেতো মনবিলাক কুমাৰ ডক্টৰ সাহেব আৰু এইটো আপোনাৰ চাহকাপটো তোৰ গাল লাগিব আৰু পিছলৈ চাহটো অলপ থ'লে ভাল আছিলে চাগে আফেয়া
কৈ দিওঁ চাব ফটো এটা মাৰি ফটো এটা মাৰি गासिबनोबो गांसे गांसे आर'नाइ होजोब्बाय दिनै लास्ट बिदायनि बेबो जाहैबाय जा गासिबो स्टाफ बेयावसोनि स्टाफ ओंखायनो बिसोरनो गांसे गांसे गासिबनोबो आर'नाइ होजोब्बाय ओमफ्राय दायो मा जाहैबाय लास्ट एन्डिंआव ग्रुप फट' लानो होनबाय ग्रुप फट'खौबो एसे लानोसै ओमफ्राय बिनि उनाव आरोबाव माने दंफां लाबोदों नालाय दंफांखौबो गायगोन जाहैबाय खिन्थु बिसोरो दंफांखौ बबे जेराव गायगोन मिथिया खिन्थु माने बेयावसो जाहैबाय दिनैहाय लास्ट माने दिन लास्ट दिनावहाय माने जेला माने बिसोर दंफां गायग्राखा नालाय ओंखायनो माने मा जाहैबाय माने अफिसाव दंफांखौनो गायनानै गालांसिगोन जाहैबाय मानो होनना बुङोबा मानसिनो थांना थानायनि बेलायाव दंफाङा बिराद जोंनि थाखाय बिराद जुरुरि बेनिखायनो माने दंफांखौ लानानै जोंहा बिराद माने मा होनदों सासे मानसिया थांना थानो थाखाय बा हां लानो थाखाय फांबा दंफांनि गोनांथि जायो होनना बुंदों बेनिखायनो जोङो जेसेबांखिनि हायो मानसिया दंफांखौहाय गायनांगौ आरोखि ओंखायनो दायो मा जाहैबाय दंफां गायग्राखाय दंफां गायग्रा हिसाबै माने दंफांखौनो गायनानै गालांसिगोन जाहैबाय आरोखि बे आरो खोथाया एसे लाबाय आङो थेवब्लाबो एसे दिन्थिनोसै नङा होमबा दंफां गायग्रायानो रोंला नामा मुभिनो साइडिब लिरनाय बसुमतारी एबिने सब सोब उलाले एबिने सब देरनाय खिन्थु गस बे सासेया माने दंफां गायनो बिराद गोसो ओंखायनो एकदम थानो हाथारासै दंफां लाबोनायखौ होथारबाय अर्जुन गायनायखौ बेफोर गासिबो अर्जुन गोजाखा नै इयावबो अर्जुन गोजा दंफाङा सासेयाबो होबावबायसो नै दंफां गायनांगौ ना हेल्थनि थाखाय मोजां नामा दंफांखौ दानफायजोब्बाय मानसिफ्रा गिदिर गैला गिदिर गैला फिसा फिसासै नंमारगौ बारु ओंखायनो दा जोंनि आबहावाया सोलायबाय दा मानसि सासेनाव दंफां फांबेसे नांगौ होनदों हां लानो फांबा नांगौनो होनबाथ' मानसियाथ' एकदम बा मानसि हिसाबै नायबाथ' दंफांआ बिराद खमायबाय আমি আজি পুলি লগালোঁ এই আদা এটা মানে হেৰি কৰিছে হে ধুনু নাম্বাৰটো দি দে ধুনু মোবাইলত পঠিয়াই দিম मा जाबायना लोगोफोर दिनैहाय आङो बेखौनो दिनैहाय एसेबाबो भिडिअ खालामनानै दिन्थिबाय आङो माने भिडिअखौ सोबखौबो लाजोबनो हायाब्लाबो एसे माने गुसुङै लानानै आरो ना মোৰ ছোৱালী নাম্বাৰটো লৈ লওক মোৰ ছোৱালী একাউণ্টত পঠিয়াই দিওঁ किन्तु भिडिअ हेल'सो मा जाहैबाय बियो आंखौहाय गावनि फिसाजोनो माने बे भिडिअखौ माने फट'खौ आंखौ साबायदोंनानै हरो खोन्थादों आरो ओमफ्राय आं मोनसे खावलायनाय नैबे दा आं जेसेबांखिनि हायो भिडिअखौ एसेबाबो लानानै आं नोंथांमोननो दिन्थिबाय बे जाहैबाय जोंहा धेमाजि मा सिला फोथाराव आंबो फार्स्ट टाइम हाबदों आरो ना माने आफाया दिनैहाय रिटायार जाबाय रिटायारनिहाय माखासे बिथांनो मान बावबाय मान बावनायजों लोगोसे आरो दंफांबो गायबाय आरो बेजों लोगोसे माखासे बिथांमोननो मान बावनायजों लोगोसेनो बिथांनि मोनहा दिनै बिदाय लाबाय नालाय सोरबा माने बे एखेलेगैनो माने बिसोर साथामखामोन साथामनि बिथोरावबो दिनैहाय साथामनो बिदायनि माखासे नेम निथि दङ बेफोरखौहाय गासैबो लाजोब्बाय आरो ना बिनि उनावहाय जोङो आरो बेयाव माखासे मा जाबाय जानाय लोंनायबो लाहार फाहार खालामदोंनो जानाय लोंनाय लाहार फाहार खालामखांनायनि उनावहाय जोङो ओमफ्राय सोरबाया जासिगोन सोरबाया जायाबो जानो हागौ मेन खोथाया जाहैबाय आंहाथ' दिनैहाय मिरामिस नालाय ओंखायनो आङो मा जाहैबाय मिरामिसाव आं दिनै ओंखामबो जाया ओंखाम जाया माने आं दिनै बेदर जाया नालाय बेनिखायनो आङो ओंखामखौ जाला ओमफ्राय दायो जानायखौ एसे लाहार संनायाथ' संबाय दङ ओरैजायनो दा जोंनियानो बिराद बुरजाखा जे जानाय लाहार फाहार खालामबाय ओरैजाय बे जोंनानो बिराद बुरजाखा नै बे जाहैबाय जोंनि फेमिलि गोजाखा ओमफ्राय ओरैजाय थाबाय अफिस स्टाफनि इसोर ओरैजाय नै जानायाव रेडि जासिनो आरो ओमफ्राय मा आइटेम बानायनो बेखौथ' मोजां मिथिला आं ओरैजायहाय एसे दिन्थिनो र' नै नासो खोमायो वाव ना ओमफ्राय ओरैजाय ओंखामा रुदोंसो माथो नैबे मा बुस्थुथाय एसे दिन्थिनो र' आङो ओइ माथोलाय बोरमा बेदरसो खासि होनना बुङो गासिबो जासिगोन आरो ओमफ्राय इयाव मा न'थाय थाग्रा खोमा आन्दासावहाय नै ओंखाम मोनजायाखै नामा दाबो नोंसोरो ओंखाम जादो दे गोथावनो नै ओरैसो जाबाय बाय गिरिसा नैबे केमेरायाव फैनो बिराद लुबैयो एखेबारे मानो केमेरायाव आंखौ दिन्थियाखै माखै होनबाय थायो दिनै नुबाय ओरै नै जोंनि बिराद बुरजाखा
बिसोरबो ओंखाम उखैना उखैयाखैना लुगैनासो जानो नागिरखोथाय ओंखाम उखैबायमोन उखैमारबायमोन ना आदसा ओरैजाय नै ओमफ्राय ओरैजाय दिनैनिफ्रायथ' आफाया बेयाव फैना लास्ट एसे दुखुबो जाबाय खोमा गाबदों खोमा दहाय एसे ना गाबदों गाबाखै गाबदों बायदि मोनदों आं एसे दहाय कान्दैसो नेखि हुदी समायावथ' नै नाय कान्दा न' ओमफ्राय नै बिसोरबो जाहैबाय बिसिनि बिहावना बिफायाबो माने दिनैहाय एखे लोगो बिहावजोंहाय रिटायार जाफाबाय आरो ना बिथांमोनखौहाय मान बावबाय ओमफ्राय ओरैजाय माखासे अफिसनि स्टाफफोर थाबाय बेखौनो आं एसे दिन्थिबाय ओमफ्राय